बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउज आपडेट दङ। दिनै एनएलएफपि आफादनि गिबि मुंख्लं जानायनि सारद'। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय 1 नं गरायबारि गामिनि एनएलएफपिनि गिबि मुंख्लं जिप्रिस नार्जारिनि सारद' खुंनायजों लोगोसे बिथांनि मुंख्लं खाम्फा बेखेवनाय जादों। थांनाय 13 जुलाइआव पुलिसजों खास्रि बिस्रि बुथार जादोंमोन जिप्रिस नार्जारि बिथाङा। मख'नो गोनांदि बर'नि थामथि गोरोबथा बिटिआर गोरोबथा जानायनि उनावबो फिन बर'नि गेजेराव गोदान हाथियार दैग्रा आफाद एनएलएफपि मुंनि आफादा जोनोम मोन्दोंमोन आरो दायो एनएलएफपि आफादा हाग्रानिफ्राय न' फारसे गिदिंबोफिननानै सिज फायाराव दं। एनएलएफपिनि जेनेरेल सेक्रेटारि एन फानजारिनि दैथायहरनाय रिपर्ट। गोजां बोथोरनि बिटिसि एसेम्ब्लि जथुम्माया दिनै नैथि सान एबा जोबथा सान। दिनै जोबथा सानावबो बिपिएफ दोलोनि आफादगिरि थामहिनबा बिटिसिनि बारग' गाहाय हाग्रामा महिलारि बिथाङा एसेम्ब्लि जथुम्मायाव बाहागो लायाखै। बिथाङा बाहागो लायाखैब्लाबो बिपिएफ दोलोनि माखासे एमसिएलएफोरा बाहागो लादों। हाग्रामा महिलारि बिथाङा मानो बाहागो लायाखै बेखौ मिथिनो मोननाय जाथ'वाखै। मैया गोजां बोथोरनि बिटिसि एसेम्ब्लि जथुम्मानि गिबि सानखालि बिटिआरनि गाहाय प्रमद बर'नि मोनसे दाबिया बयजोंबो सावरायजागासिनो। बिटिआरनि गाहाय प्रमद बर'आ बिटिसिआव थांनाय 2008 मायथाइनिफ्राय 2013 मायथाइयाव जानाय मानसि बुथारनाय जाथायखौ सिबिआइ आरो एनआइएनो नायबिजिरनो होनांगौनि दाबि खालामो। लोगोसे बै जालांनाय जाथायफोरनि गुबै दायनिगिरिफोरखौ हमनानै साजा होनांगौनि दाबि खालामो। गोजां बोथोरनि बिटिसिनि एसेम्ब्लि जथुम्माया दिनै जोबनानै थांबाय। दिनै जोबथा सानाव बेरेखा दोलो बिपिएफ दोलोनि गाहाय एमसिएलए देरहासात बसुमतारिया बिटिआर ओनसोलनि सरकारि नङै फरायसालि लवार प्राइमारि आरो आपार प्राइमारि फोरोंगिरि गौथुमनि जेंनाफोरखौ बोस्रांना होनो खावलायो आरो बिटिसिनि गुबुन गुबुन बिफानाव फिक्स पे साख्रि मावग्राफोरनि दान बान्थाखौ होनांगौ होनना खावलायदों। गोजां बोथोरनि बिटिसिनि एसेम्ब्लि जथुम्मानि गिबि सानखालि बाहागो लानायनि उनाव बिटिसिनि एमसिएलए थामहिनबा बिटिसिनि बारग' गाहाय हाग्रामा महिलारिनि बिबोनां मुनमुन ब्रह्मनि बेरफुसार फेसबुक पस्ट। मुनमुन ब्रह्मआ बिटिसिनि गाहाय प्रमद बर' आरो बिटिसिनि लेङाइ गाहाय गबिन्द बसुमतारिनि बेरेखा बेरफुसार पस्ट होदों। बिथाङा पस्टनि गेजेरजों लिरोदि गबिन्द बोराइजों प्रमद बर' जोंनिया किन्तु बिटिसिखौ धंस' खालामनायनिसो खिथेर मुडनि पलिटिक्स सोदै रायजोफोर सांग्रां जा। बिथांमोना दाफुंनायाव गैया। बिथांमोननाव सान्थाइ एबा सानस्रि गैया। बहा आरो माबोरै बिटिसिनि रायजोफोरखौ सालायलांनांगौ। गुबैयैनो प्रमद बर'आ बिटिसिखौनो बिटिआर होनना बिटिसिखौ भारा होना जाखोमागासिनो दं रायजोफोर। गमामायैनो बड'लेण्डनि बेलतलानि गेस्ट हाउसखौ बर' कछारी अफिसनो भारा होखोमाना जागासिनो दं। रायजोफोर मा बुंबावनो। बड'लेण्डनि प्रपार्टिखौ दिनै एफा गाबोन एफा थारला थगायजोबमारसिगोन होनना। बिटिसि एसेम्ब्लि जथुम्माया जोबनायनि उनाव बेरेखा दोलो बिपिएफ दोलोनि खौरांगिरि मेल। बे खौरांगिरि मेलनि गेजेरजों बिपिएफनि एमसिएलएफोरा गोजोननाय फोरमायाखै। थांनाय सेप्तेम्बर दानाव नंखाय इनकाउन्टाराव पुलिसनि आखायाव जिउ गुमानाय जोंसार मोसाहारि आरो जनक कुमार ब्रह्मनि नखरनो फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय एक्सग्रेसिया होनाया नंखाय। नखराव सोंहैनायाव नखरा फोरमायोदि बिथांमोना गभर्नमेन्टनिफ्राय थाइसेबो फैसा मोनाखै। जेब्ला सारद' जायो अब्ला सारद' खुंनो थाखाय नोगोद 1 लाख रां हैदों। बिथांमोना मैया बुंदोंमोन साख्रि होदों नाथाय डकुमेन्ट्सखौ बिनानै नायनायाव एपइन्टमेन्ट लेटारखौ नायनाय नुबाय बियो एपइन्टमेन्ट लेटारबो नङा। बियो वार्कार लेबाराव एंगेज खालामनाय मोनसे सार्टिफिकेटसो आरो बिथाङा हाउसआव बुंदों फिक्स पे सेलारियाव जों साख्रियाव थिसनबाय होनना। बेबो नंखाय खोथा। प्रमद बर'नि सरकारा 35 लाख नोगोरारिफोरखौ थगायगासिनो दं होनना बिपिएफनि एमसिएलए देरहासात बसुमतारिया बुंथियो। लोगोसे बिपिएफ दोलोनि एमसिएलएफोरखौ एसेम्ब्लियाव बारा बुंनो सुबिदा होयैनिबो बाथ्रा बुंथियो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।